बेजों मोनसे सोमोन्दो दङ। जों जायखि धोरोमाव थाङा मानो बेनि बेक्तिगत जिबनाव नखर जिबनाव बिनि सोलिनाय जिबननि आव फावआव बे बाथौ धोरोमनि माखासे परम्पराफ्रा अरायबो बेरखाङो। नाथाय गोदो बेखौ जों फोसाबनो हायैयाव बाथौ धोरोमा जोबलांदोंमोन। दिनै गोदान लेखा गोरोंफ्रा बेखौ फोसाबनानै दिनै गोदान महर होफैबाय। धोरोमखौ बारा फोसाबनोबो हाया। जोङो रिति नितियाव एफा एनै सोलाय सोल' खालामनो हायोबाबो जि मोनसे आध्यात्मिकता आराम धोरोम आरो सत्यनि जे फोरोंथाय मोनफा मोनफा धोरोमाव थायो बेखौ रावबो सोलायनो हाया। दा बियो इसोरनि सायाव फोथायनायखौ लाखिनानैनो मोनसे धोरोमा जोनोम जायो। दा दिनै आं मोनसे बाथ्राखौ खावलायनो नागिरदों। क'क्राझाराव नोंथांमोना दिनै बाथौ आर'ज खालामदों। बयनिबो गोसोआव दिनै मोनसे सोंलु फैदों जे बाथौ आर'ज खालामनानै बाहाय जों मा खालामनो नागिरदों। आजिखालि धोरोम आफादफ्राबो धोरोमनि महासभाफ्राबो मोनसे सामाजिक एजेन्डा थायो, थांखि थायो। दा बे समाव बर' सेंग्राफ्रा ड्राग्सनि कबलाव गोलैनानै जेरैबायदि जोबस्रांलांनो हमदों, दिनैनि बाथौ आर'जजों बेखौनो नोंथांमोना जुदि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लानो मोनसे गियान हिसाबै मेसेज फोसावनो हायोबा समाजा बिराद गिदिर लाब जागोन। आरो मोनसेया जाहैबाय मा, ड्राग्सआल' नङा। दिनैहाय जेनेबा जोङो गौरब खालामो जे जों जाथिया जोबोद जौगाबाय। MA BA निफ्राय लानानै MTech MSc गासिबो जोनोम जाबाय। नाथाय जोंनि समाजाव दाबो बे गामि गामि नागिरोबा चाइल्ड मेरिज एबा उन्दै बैसोआव हाबा जानायनि संख्या दाबो जोबोद गोजौ। क'क्राझार डिस्ट्रिक्टआबो धुबुरीनिफ्राय हमनानै लायोबा 3 नाम्बार एबा 4 नाम्बारावनो दं। क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो उन्दै बैसोआवनो हाबा लानाय। बाहाय बर' हारियावबो दङ, बर'फोरनि गेजेरावबो। आरो बेथ' मोनसे आयेन दंखायो। आरो समाजा बोरै गेब्रेलांनो नागिरो उन्दै बैसोआव हाबा लायोबा। बेफोरखौ नायजोबनानै चाइल्ड मेरिज आरो ड्राग्स बेनिफ्राय मुक्त खालामनो, उदांस्रि खालामनो, जोंनि समाजखौ बेनिफ्राय उदां खालामनायनि मोनसे नोंथांमोनहा जुदि थांखि लानानै आवगायलाङोबा, आं सानो बाथौ धोरोमनिफ्राय बे हाबाफारिखौ लाना आवगायलाङोबा समाजा 1 बोसोरनि गेजेराव मोनसे सोलायनाय फैगोन। स' आं बेखौनो आसा खालामो। खेबसेबाव आरोबाव दिनै गोबां बाथ्रा बुङालासिनो आङो थानो गोसोमोन। दाखालि जागायजेननाय सानावबो फुङाव आङो बेनि मावनाय दांनाय प्रिपारेसनखौ नायनानै थांदों। आरो दिनैबो आङो बाक्सायाव थांनो गोनां, जोबोद गोनांथार मिटिं आंनो बेखेवनांगौ। नाथाय आं बेवहाय थायाबा बोरै जानो। जोंहा आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारिया आंखौ दाखालि बुंदों सानसेबाबो थानांगौ नोङो होननानै। आं ओंखायनो फुंनि 5टायाव गुवाहाटियाव ओंखारबोनानै गुवाहाटिनिफ्राय दा बाहाय आं सफैनानै फुजा होबाय, नोंथांमोनजों नुजाबाय। आरो आं बेनिफ्राय बाक्सायाव खालामगोन। आं नोंथांमोनजों थाफाबाय थानो हानाय नङा। बेनि थाखाय खेमा बिनानै आंनि बुंनायखौ आं बाहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।